दाखालि बिथां UBPO नि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा प्रेस निउसनि गेजेरजों मोनसे खोथा बुंदों। बे खोथायानो जाहैबाय जे हेड अफिसा गुवाहाटीयाव थासेयावबो सिमेन्ट सापुरि साब अफिसाव मानो दिनैसिम खामानि मावबाय थादों बेनि सायाव बिथाङा बुंदोंमोन। जे बिथाङा बुंदोंमोन जे सिमेन्ट सापुरियाव साब अफिसाव सिगां हेड अफिस खालामनानै अलरेडी इनफ्रास्ट्राक्चार खालामखानायनि थाखाय बेयावनो एसे अफिसखौ खुंबाय थानो गोनां जादों आरो गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चारा बिब्दि गैया होननानै बिथाङा बुंनो सानदों। नाथाय आं मोनसे खोथा बिथांखौ बुंनो सानदों, नंगौ सिमेन्ट सापुरिया मोनसे समाव हेड अफिसमोन आरो उनाव बेयो गुवाहाटीया हेड अफिस होननानै नटिफिकेशन फैबाय, बेनि उनाव हेड अफिसखौ बानायनो थाखाय थिक खालामदोंमोन। नाथाय बिथाङा बुंदों जे गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चार गैया, गुवाहाटी हेड अफिसाव इनफ्रास्ट्राक्चार गैया होननानै बुंदों। बे खोथाखौ आं बुंनो सानदों, इनफ्रास्ट्राक्चार मानो दिनैसिम जायाखै आरो जुदि जायाखैब्ला 1,50 लाख मानो गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनाव बाहायखो आरो बेखौ मानि थाखाय बाहायखो? बे जुदि इनफ्रास्ट्राक्चार नङामोनब्ला बे थाखाखौ मानो बाहायखो? बे आंनि बे थोंजों सोंनाय नोंथां पीताम्बर ब्रह्मसिम। नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। मानो होनब्ला गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव हेड अफिसनि मुङै 1,50 लाख अलरेडी इनभेस्टमेन्ट खालामबाय इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय। बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै दोनदों। नोंथांमोना गोसोब्ला गाबोननो बेयाव अफिस खुलिनानै बेयाव अफिस दाफुंनानै अफिसनि खामानिखौ मावफुंनो हायो। दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा खालि मोनसे फिसा खामानिनि थाखाय धेमाजियाव थांनांगौ, धेमाजि जिल्लायाव थांनांगौ, जों बेखौ बाजाया। नाथाय काउन्सिला 19टा 22टा जिल्लाजों दाजानाय मोनसे काउन्सिल। बे काउन्सिला हाइलाकान्दि, करिमगंज, धुबुरी, बङाइगाव, बिथिं गलाघाट जेसेबां थाङो बेनि मानसिफ्रा बे अफिसाव थांनो गोनां जायो। हाइलाकान्दिनिफ्राय अफिसाव थांनांगौ जायोब्ला 1200 किल'मिटार जायो। बेयो साप'ज हमनानै ला मोनसे 10,000 स्किम, बे 10,000 स्किमखौ लांनो थाखाय हाइलाकान्दिनिफ्राय सिमेन्ट सापुरिसिम फैनांगौब्ला मिनिमाम 5,000 खरसा जायो। अब्ला बे बेनिफिसियारिया बोरै फैगोन? 1200 किल'मिटार बोरै फैगोन? बेयाव जोंनि सोंनाय। बेखायनो आसाम गभर्नमेन्टआ मोनथिखानानैनो बेफोर सुबिदाखौ मोनथिनानैनो हेड अफिसखौ गुवाहाटीयाव जानांगौ होननानै नटिफिकेशन खालामबाय। थेवब्लाबो नोंथांमोना दिनैसिमबो हेड अफिसाव मानो खामानि मावाखै? बे आंनि सोंनाय। आरो अलरेडी आसाम गभर्नमेन्टआ 2021-22 आवनो 9 सेप्टेम्बराव 4 सुबुंखौ हेड अफिसखौ कन्ट्रल खालामनो थाखाय, हेड अफिसाव खामानि मावनो थाखाय डिपुटेशनाव 4 सुबुंखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन। नोंथांमोना दिनैसिम बे 4 एपइन्टमेन्टखौ मानो खामानियाव बाहायाखै? बे आंनि सोंनाय। बे आंनि थोंजों सोंनाय। बेफोर 4 सुबुंखौ बाहायनानै मोजां खामानि मावलांनो हायो। ओरैखाय नोंथाङा बुंबावदों आसाम सोरखारखौ दुखिनानै जे इनफ्रास्ट्राक्चार गैया, स्टाफ गैया, बेफोरबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो दा नाजा। आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना बिब्दि रायजो राजाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। अलरेडी आसाम गभर्नमेन्टआ हेड अफिसखौ सालायनो थाखाय डिपुटेशनाव 4 स्टाफ हरखादों आरो लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार बानायनो थाखाय 1.5 करोड़ थाखा नोंथांमोना बाव खरसा खालामदों होननानै जों मिथिनो मोनदों BKWCआ। बिब्दि थासेयावबो, इनफ्रास्ट्राक्चार थासेयावबो नोंथांमोना इनफ्रास्ट्राक्चार जायाखै होननानै रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। बे आंनि गुरै खावलायनाय। दाखालि आङो आंनि प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खोथाखौ आं थोंजोङै UBPO आरो BKWCनिसिम सोंदोंमोन जे मानो धेमाजि जिल्लानिफ्रायल' 9 सुबुंखौ अफिस सालायनो थाखाय स्टाफ महरै लाखो? बे खोथाखौ आं सोंदोंमोन। नाथाय दिनै बे काउन्सिला 22टा जिल्लाजों दाजानाय काउन्सिल, बे काउन्सिलनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय हायाब्लाबो 9 सोद्रोमा लादों, 9 जिल्लानिफ्राय नोंथांमोना बे स्टाफखौ लानो हानांगौमोन आरो बे सोंनायखौ आं दिनैसिमबो बेनि फिननायखौ आं मोननो हायाखै। आरो बेखौ आं आरोबाव नोंथांमोननिसिम दिनै सोंफिनबावदों जे नोंथांमोना बे 9 सोद्रोमाखौ
दा सा 9टा जिल्लानिफ्राय लायालाबासिनो मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय पार्शियेल खालामनानै बिब्दि सा 9 सोद्रोमाखौ लादों? बे सोंनायनि फिननायखौ आंनो थाबैनो नांगौ।